Guys, ini dini hoom saudw guys. Dokan opening ni horau 9 tarik hoom saudw. Manni guys ena laban jabai dokano. Dokan ni bitoro ekdom thonga jajabdi manni hoom saunan. Building opening ara guys ena laban jabai. Building opening ni hoom saudw. Empai building maba opening khamgana maba khali 11 tarik phungo. Dini hoom saunai jado horau 9 tarik ni puria complete khamna dende hoom saudw ni moनसे saukhanbai total manni hoom saudw guys horau empai ni guys ni moनसे naina laban jabai gakher godu khlaige isini no lakhangba gakher godu hoye ni gakher godu ber dana ganjabai thana ni gakher godu khlaige ni de और नाने गाखेर गोदौ लखायो नै दा मन्थ्रिखौ बरायनाय कारनायनि धल दामबाय गासिनो लाबानो जाबाय नोंथांमोना बिसिना नै दखान ओपेनिं दिनै 11 तारिख दाख्लै होम सावखांबायना नैबे दिनै 11 तारिखनि भिडिअ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै मन्थ्रिया दा सायाव थांनो नागिरदों नैबे बिल्डिंआ नायना लाबानो जाबाय ससाइटिनि बिल्डिंआ 3 ताला सायाव मोननै दोङो अफिस रुम दोङो ओमफ्राय रुम भारा होगोन सिङाव दखान दोङो डिजेल बांक दोङो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै बरिया जादों दखानफोरा नायना लाबानो जाबाय नैबे अफिस सिङाव अफिस आरो नै दा नैयाव साथि लगायनाय गिदिर सिङाव नोंथांमोना नायना लाबानो जाबाय एमएलए फैदो बेनि सिङाव साथि लगायदों एमएलए एसपाल सार दा साथि लगायबाय आरो सिङाव दखाननि सिङाव नैबेनो आरो स्ट'रा जोंनि दखाना ससाइटिनि साथि लगायनानै ओपेनिं खालामबाय बेनि दखानाथ' सिगां 1 बोसोर जाखांबाय दा ओपेनिं सानि बिल्डिं जानो कारनाय लेट जाबायना सिंनिया प्रथम खालामग्रोदोंमोन ओमफ्राय सानिखौ दा एबार दिनै ओपेनिं खालामबाय 11 तारिखै बे ओपेनिंनि साथि लगायबाय ओपेनिं खालामखांना दा आरो सायाव थांगोन रुमाव नायना लाबानो जाबाय नोंथांमोना मिनिस्टारा ओपेनिं खालामखांबाय दिनै दखानखौ गोदान बिल्डिंनि उद्घाटन खालामखांबाय दिनै नैबेनो आरो दखाना हार्डवेर दखाना ओमफ्राय नैबेनि बिल्डिंआ गोदान बिल्डिंआ सायाव स्टेप दङ उथिलांनांगौ थांबाय आरो उथिनानै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना अननानै नायबानो जाबाय भिडिअआ साननैनि भिडिअथ' नैबे बिल्डिंआ नैबे नायना लाबाय नैबेनो अफिस रुम आरो गाइस नैबेनि लामाया फिसा नैबे अफिस रुम बेयाव सोरबाफोर फैबा नैयाव जहोगोन आरो गाइस नायना लाबानो जाबाय नैबे अफिस रुम बेयाव सोरबा फैबा जहोगोन आरो ओमफ्राय नैबे जाबाय प्रेसिडेन्ट साबा थागोन आरो गाइस नै काउन्टारा बिराद बरिया बनायदों गाइस एसि लगायदों एसि लगायथ'वाखै बर्थमान बे प्रेसिडेन्ट साब जनायनि रुम ओमफ्राय नैबे जाबाय मिटिं हल मिटिं जागोन आरो इयाव मासाव खनसे मिटिं जाबा नैयाव जायो आरो मिटिं हल गाइस नायना लाबानो जाबाय नैबे जे बरिया टिभिखौ नाय 75 इन्चि टिभि नैबेनि मिटिं हलाव नायना लाबानो जाबाय बरिया गोदोर बनायना होदो एबार ओमफ्राय नैबे जाबाय आखाइ सुग्रा गोदान ओमफ्राय नैबे जाबाय टयलेट बाथरुम बेयाव बनायना होदो टयलेट बाथरुम नैबे मोनसे टयलेट बाथरुम मोननै दं गाइस टयलेट बाथरुमा ओमफ्राय नैबे आरो किचेन रुम सोरबाफोर फैबा साहा नास्ता फुदुंनो कारने बनायदो आरो गाइस बरिया बनायदो नायना लाबानो जाबाय माल माथा दोननाय सब बनायजोबदो बिराद बरिया बनायदो एकदम प्लाइबर्डनि बाय दिनैनि भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार खालाम